बेनेश्वर ब्रह्म बड'लेण्ड नलेज मिरु लुफुंनो गिबियै खुन्थिया गायसनजेनदों रुनिकाटा बिसिडिसिआव। खुलुमबाय, आं प्रिया सुस्मिता बसुमतारी, बिएमएन निउज नायगिरि साफ्रोमखौबो बरायबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय रुनिकाटा बिसिडिसिआव बेनेश्वर ब्रह्म बड'लेण्ड नलेज मिरु लुफुंनायनि गिबियै खुन्थिया गायसनजेननाय फोरबो मावफुंलांनायखौ नुनो मोननाय जादों। बे फोरबोआव बिसिडिसिनि मेम्बारफोरजों लोगोसे इउपिपिएल प्राइमारिनि सोद्रोमाफोर आरो 14 नं चिरां दुवार इउपिपिएल टिसिएलसिसिनि मासिगिरि अमर सिंह ब्रह्मआबो बाहागो लाफैफानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बेबायदि बुंथिलाङो। गिबियै रुनिकाटा, थाइखाजारा, खुंग्रि, देवस्रि आरो हाथिसार बे मोनबा मिरुखौ लुफुंनायनि उनाव मोनफ्रोमबो बिसिडिसिआवनो लुफुंजागोन होननानैबो बुंथिबावो अमर सिंह ब्रह्मआ। नैबे नलेज सेन्टार बेहाय बे बुब्लियाव मा बुंगोन आरो मोनबेसे नलेज सेन्टार गायसनजाखो बे ओनसोलाव? दिनै बेनेश्वर ब्रह्मनि मुङाव मोनफ्रोमबो बिसिडिसिआव नलेज सेन्टार बेखौ गायसननो लादों बिटिसिनिफ्राय, जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय। दा दिनै नैबे रुनिकाटायाव मोनसे फाउन्डेसन खालामजेननाय जाबाय जोंनि ओनसोल हिसाबै। दा बे ओनसोलाव गासै मोनबा जागायजेनगोन। रुनिकाटा, ओरै थाइखाजरा, देवस्रि, हाथिसार, खुंग्रि, बे मोनबा जायगायाव बाहाय जागायजेनगोन। बेनि अनगायैबो लासै लासैनो मोनफ्रोमबो बिसिडिसिआव बेखौ खालामगोन आरो 40टा समस्थियाव थानाय गासैबो बिसिडिसिआव मोनफा मोनफा बे रोखोमनि नलेज सेन्टार बेनेश्वर ब्रह्मनि मुङै, मोनसे समनि बर' साहित्य सभानि आफादगिरि, गोख्रों सासे मावथि, गोख्रों सासे दैदेनगिरिमोन बिथाङा। दा बिथांनि मुङैनो बिथांखौ गोसोखांनो थाखाय बेखौ बे नलेज सेन्टारखौ बिथांनि मुंजों दोननाय जादों आरो। दा मा बुस्थुखौ मोननाय जादों बे नलेज? दा बेहाय आं जेसेबां मिथिगौ बेहाय लाइब्रेरिनि फेसिलिटि थागोन। बेनि अनगायैबो बेहाय जोंनि जेनेरेसननो बा जोंनि रायजो राजानो इनफरमेसन होनो थाखाय बेहाय मोनसे कमन मोनसे फेसिलिटेसन सेन्टार बेहाय थागोन आरो। बेहाय कम्पिउटार थागोन, बेनि गेजेरजों अनलाइननि जायखिजाया खामानि, नोङो जायखिजाया अनलाइननि खामानिखौ बेवहाय मावनो हागोन आरो रायजो राजाफ्रा फैनानै। दा बेखौ खालामदों। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन माखासे आसनिफोरखौ लानाय जादों, जेरैहाय सुजित नार्जारि मेम'रियेल, बे अडिट'रियाम, बिदिनो बिर सिलागांनि मुङै स्टेडियाम, बिदिनो बिबां बुरगोरानि मुङै, बिदिनो गुबुन गुबुन माखासे माबाफोरखौ दिनै लालांबाय थादों आरो। दा आं सानो नैबे नलेज सेन्टारनि गेजेरजों जोंनि रायजो राजाफ्रा गोबां लाब जागोन। बिना फैसायै जेरावहाय गुबुन जायगायाव मावोब्ला, कम्पिउटारनि माखासे सेन्टारफ्राव मावोब्ला बेवहाय माने फैसा होनानै मावनांगौ जायो आरो। खिन्थु बेवहाय फैयोब्ला बिना फैसायै सार्भिसखौ मोनगोन आरो मोजां मोनसे कुवालिटि सार्भिस मोनगोन आरो बेहाय जायखिजाया नलेज जोंनि मानसिफ्रा मोननो हागोन। दा बेजों लाब जागोन होननानै आं सानो आरो। बे जिथु न' लुनाय बे बबे समसिमहालागै लुफुंजागोन? बेखौथ' फिसा हिसाबै न'आ, आं सानो बेखौ थाबैनो मावफुंजागोन, मास मोनथामसोजों मावफुंजागोन होननानै आं सानो आरो। बेखौ एरिया नायनानैल' बानायनाय जादोंना गंफ्रोमबो बिसिडिसिआव? मोनफ्रोमबो बिसिडिसिआव बे जागोन। थारैनो बेसेबां एमाउन्टनि जागोन? एमाउन्टआ 9 लाख, 9नि एसे बारा, 10 लाख। दा 10 लाखनि मोनसे फिसा जागोन, नाथाय बेनि खामानिया गिदिर जागोन आरो। न'नि साइजआ फिसा जागोन, खिन्थु बेनि खामानिया गिदिर जागोन। दे, थेंक इउ।